ACS सुजित बाग्लारिनि ट्रेन्सफार खालामनाय नटिफिकेशनखौ केन्सेल खालामबाय। बेनि ओंथिया बेनोदि ACS सुजित बाग्लारिया दा BTC सेक्रेटारियेटनिनो अफिसार। फोरमाना नैबेनो। 3 बोसोर जास्लाबैयावनो ACS सुजित बाग्लारिखौ आसाम सरकारा BTC काउन्सिलाव लेन्ड एन्ड रेवेनिउ डिपार्टमेन्टनि बिबान लाना मावबाय थानाय समावनो हरखाब ट्रेन्सफार खालामनायखौ लाना बिक्रम दैमारिया आसाम सरकार आरो प्रमद बर'नि सरकारखौ खौरां बिजोङाव बुंनाय नुनो मोन्दोंमोन। बर' अफिसारखौ दिनै मानो लाखिनो हायाखै, गुबुन अफिसारखौ दिनै लाखिनो हादों। बे प्रमद बर' बिथांनि दुर्बलता। खावलायदों खुलुमनानैब्लाबो आथिं हमनानैब्लाबो सुजित बाग्लारि सारमोन बिथांखौ दिनै लाबोफिननो थाखाय खावलायदों आरो बर' ट्राइबेल अफिसारखौ लाबोनो थाखाय जोङो खावलायगोन जेन जोंनि BTC सेक्रेटारियेटआ मोजाङै खुंजाथों सालायजाथों दिनै जों बेखौ खावलायदों। प्रमद बर'खौ बिक्रम दैमारिया खावलायदोंमोन BTCनि रायजोनि थाखाय गावनि बिदा असे आरो बर' अफिसार सुजित बाग्लारिखौ लाबोफिननो थाखाय। ट्रेन्सफार अर्डार केन्सेल खालामनायनि नटिफिकेशना नैबेनो। नाथाय लेन्ड आरो रेवेनिउ डिपार्टमेन्टनि बिबानखौ ACS सुजित बाग्लारिया मोनफिनगोन ना मोनफिना समासो फोरमायसिगोन।